खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव रायजोनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाबा बेनोदि रायजोनि गोबांथार लाख लाख लाइमोनफोरा गावसोरनि सरकारि साख्रि आनजाद लिरखांनायनि उनाव आनजादनि फिथाइखौ नेनानै दं। थारैनो बे मोजां रादाबा थांनाय माखासे दान सिगां जायफोर लाइमोनफोरा एडिआरइनि आनजाद लिरदोंमोन बे रादाबा थारैनो नोंथांमोननि थाखाय। नंगौ, एडिआरइनि थामथि थाखोनि फिथाइखौ गाबोन फुंनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जागोन होननानै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय। कमान्ड' आरो बेटेलियनजों लोगोसे गासै दालायफोरनि फिथाइखौ फोसावनाय जागोन गाबोन थामहिनबा 10 अक्ट'बर खालाराव। आरो बे मासिफोरानो जाबाय ओंखाम संग्रा, खानाय सिनग्रा, दै जगायग्रा, प्लाम्बार, इलेक्ट्रिशियान आरो अर खोमोरग्रा सिबिथायनि फिथाइखौ गाबोन फोसावनाय जागोन। बे फिथाइखौ नोंथाङा नैबे वेबसाइटनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनो जाबाय www.slprbassam.in। बे वेबसाइटआव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। लोगोसे कमान्ड' बेटेलियन आरो गुबुन गुबुन दालायफोरनि फिथाइखौबो फोसावनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। आरो सावस्रि बिफाननि आनजादनि फिथाइखौ फैगौ 12 अक्ट'बराव फोसावनाय जागोन। लोगोसे एडिआरइनि ब्रैथि थाखोनि फिथाइखौबो 15 अक्ट'बराव फोसावनाय जागोन होननानै बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे प्राइमारि, ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखायबो 15 निफ्राय 20 अक्ट'बरनि गेजेराव फोसावनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। बिथां गिबि मन्थ्रिया एडिआरइआव आनजाद लिरग्राफोरनि थाखाय माबायदि मोजां खौरां फोसावदों बेखौ नोंथांमोना ब्रेकिंनि गेजेरजों आबुङै मिथिनानै ला। एडिआरइनि थामथि थाखोनि फिथाइखौ गाबोन फुंनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जागोन होननानै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय। कमान्ड' आरो बेटेलियनजों लोगोसे गासै दालायफोरनि फिथाइखौ फोसावनाय जागोन गाबोन थामहिनबा 10 अक्ट'बर खालाराव। आरो बे मासिफोरानो जाबाय ओंखाम संग्रा, खानाय सिनग्रा, दै जगायग्रा, प्लाम्बार, इलेक्ट्रिशियान आरो अर खोमोरग्रा सिबिथायनि फिथाइखौ गाबोन फोसावनाय जागोन। बे फिथाइखौ नोंथाङा नैबे वेबसाइटनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनो जाबाय www.slprbassam.in। बे वेबसाइटआव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। लोगोसे कमान्ड' बेटेलियन आरो गुबुन गुबुन दालायफोरनि फिथाइखौबो फोसावनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। आरो सावस्रि बिफाननि आनजादनि फिथाइखौ फैगौ 12 अक्ट'बराव फोसावनाय जागोन। लोगोसे एडिआरइनि ब्रैथि थाखोनि फिथाइखौबो 15 अक्ट'बराव फोसावनाय जागोन होननानै बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे प्राइमारि, ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखायबो 15 निफ्राय 20 अक्ट'बरनि गेजेराव फोसावनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों।